खेलानि बिसिङाव जतनैसाय नामि एबं दामि खेला ओंखा टेनिस खेला होननाय होनजागौ एबं ओ टेनिस खेलानो थोंगै सिनि तिप्रासारनि बिसिङाव खरकसा खुबै नामि बरक दङ आ बरकनि मुं हांखाय सिनि सोमदेव देबबर्मा होनो ब सोमदेव देबबर्मा सिनि भारतबर्ष सिबिया सारा पृथिबीयाव बनो सिनिया गरै एबं ब थांनाय 2017 सालो ब रिटायार रोंगौ एबं कि आबो सिबिया ब खेलानो थोंगै बिनि लाइफआव बहाय नामोंखा अ कक्रकनो जों सिलायनांगौ एबं सायमाना नांगौ एबं अ सायमानानि बागै जों फादि खालायनाय सोमदेव देबबर्मा एक समयो भारतबर्षनि टेनिस प्लेयार ओंमानि उकलुग बहाय एचिभमेन्ट खायखा बिनि लाइफआव अ एचिभमेन्ट खायथिनि जों एज ए तिप्रासा हिसाबै तो जों न साइजों जों गर्व बुत तो खायनो मानो एवं बिनि साथे साथे शुधु तिप्रासाया सारा त्रिपुरानि बरोkrok एवं भारतबर्षनि बरोkrok बिनि बागै बिनि जारै सिनिजागौ एवं सायमानो जोंनो सोमदेव देबबर्मा खरकसा त्रिपुरानि तिप्रासा तबेखे अ जायगा कक साथाय खालायो ब जदिओ त्रिपुरानि बिनि बुफा संरक जतन एवं ब तबेखे आसायमानिखे गुवाहाटीआव आसायो गुवाहाटी आसामो एक्चुअली के बिनि बुफा खरकसा गभर्नमेंट ऑफिसर मानी बगै सरकारी एमप्लॉय मानी बगै बिनि बुफा हंके रिटायर्ड इनकम टैक्स कमिशनर तंगमानी इनके चाकरिनि सुबादे ब बरक आसाम गुवाहाटीआव तंगो तबके बरक त्रिपुरानि बरक तबके गुवाहाटी तंतुतैनो बिनि बुफा सं ब विभिन्न समय बाहेराव थांगै थंनानि मा थांखा एक्चुअली हंके अ थंनानि मा थांमानि आगे ब प्रथम नाकि इंडिया तंफ्रुं हंकाय ब माद्रास ख्रिस्टियान कलेज सब पढ़िबो अपनी परीक्षा ब अमेरिका जखन नाकि टेनिस न ताइबो गाहाम खायै सोलोंनानै बागै ब वर्ल्डनि अमाहाय ताइबो थोंगोरों मास्टार बाय सोलोंनानै बागै टेनिस न अब अमेरिका थांफुरके ब आ जागाव अब वर्जिनिया यूनिवर्सिटी परीक्षा आ जागाव हंकै जों एक्चुअली हंकाय अनेक बरोkrok तो सोमदेव देबबर्मा साकपां नुगिया ब तंगो सिनि बरोkrok तो साइनो माया बाक्सा हंका आबन बागै जों बिनि नायनो थांखांखाय एज ए स्पोर्ट्समैन हिसाबै बिनि फिगार खूब नायथक कुछ कलकमा ब 1.8 मीटर लगो 1.8 मीटर माने न जों फुट कन्वर्ट खायके 5 फुट 11 इंची अथवा 6 फुट मत बरक ब कलक मानो ओंखाय अब हाइके न बिनि लाइफ ब एचिभमेंट खायमानि नागि ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस अब आ जगह ब सेकेंड 2010 अंगो एवं फ्रेंच ओपन टेनिस अंकाय ब एक नंबर सिंखा 2011 एवं विंबलडन जे ओपन टेनिस अंकाय आराम अंकाय ब सेकेंड पोजीशन 2011 एवं यूएस ओपन टेनिस अंकाय ब थर्ड पोजीशन 2011 अंगो एवं अम हाइकेन ब आस्ते आस्ते सिनी जे भारतबर्षनो सुनामृथिनि सिनी पृथ्वीयाव ब नायना थांखाय ब वर्ल्डनि रैंकिंग पोजीशन 62 नाम अब हाइकेन ब सारा पृथ्वीनि रैंकिंग पोजीशन अंके हाईएस्ट रैंकिंग पोजीशन ब 62 नंबर जरातै अंगैखा आबंखा 25 जुलाई 2011 ब वर्ल्डनि हाईएस्ट रैंकिंग पोजीशन 62 नंबर दंगो एवं बिनि बुफा हंकातो प्राण बंजन देबबर्मा एवं बुमा हंके रंजना देबबर्मा बुफा हंके रिटायर इनकम टैक्स कमिशनर तंगमानी हंकाय बनी ताबुक फैमिली हंकाय अब शिवाली देबबर्मा बा शिवाली देबबर्मन ब एक्चुअली हंकाय राजस्थान जयपुरनि हंके अब हाइकेन सिनी जे तिप्रासारकनि बिसिंगो ब हम हाइके कुचुक बेरामो जे खरकसा प्लेयर वर्ल्डनि खरकसा बेस्ट प्लेयर हिसाबै
tini sinijak tongo ebong bo tabuk bortomano India ni se coach tennis ni coach